खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 मे बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बुध ग्रहनिफ्राय मुलाम्फा जागोन। जिउ राहायाव गोदान खाबुफोर गेवनो हागौ। बृष राशि। राजयोगनि गोहोमाव नोंथांनि माना बांगोन, खामानियाव दावगागोन। मिथुन राशि। फालांगियारि बिथिङाव मुलाम्फा आरो खाफालनि हेफाजाब मोनगोन। रांखावरि मुलाम्फा मिजिं दं। कर्कट राशि। नखरनि सोद्रोमाजों मोजां सम बारहोनो हागोन। नोंथाङा गोसोआरि गोजोन फैगोन। सिंह राशि। जिउ राहायाव सोलायनाय फैनो हागौ। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। कन्या राशि। बुधआ द्वितीय यगानिफ्राय नोंथाङा गियान मोनगोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। तुला राशि। सावस्रिया मोजां थासारियाव फैगोन। बिजिरसालिनि केसफोराव जाफुंसार जानो हागौ। वृश्चिक राशि। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोदै जागोन। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। धनु राशि। नोंथाङा न' एबा गारि बायनो सानथांखि लानो हागौ। खाबुफोरा बांगोन। मकर राशि। खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनफुंनो हागौ। बिदा बिनानावनि हेफाजाब मोनगोन। कुम्भ राशि। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानांगोन। बाथ्रा बुंनायाव सांग्राङै थानांगोन। आरो मीन राशि। अखाफोरनि थांलाय फैलाया नोंथांनि फोथायथिखौ बांहोगोन। समाजारि खामानियाव गोसो गुदुं जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।